মাত্র ইউডিনগর ভিলেজ তাই রাজঘাটনি একটা পার্ট যারা করি কোনো পলিটিক্যাল পার্টি হিয়া গোসা কুকুর কর্ম ইরেসপেক্টিভ অফ অল পলিটিক্যাল পার্টি যারা ঠক গৈ তাকু বুকুরক বরকनो जों माइरम चुबा चुखायना बागै सिद्धांत नावै माइरम चुबालाय दंलायो दाबुक सारा बिश्वनो कोरोना भाइरास कोविड-19 अबनि महामारी सलि दङ जार कारणे सामुं हुमुं गैखा सरकार जामानतै सरकारनि तरफ থেকে चुबाय दङ हाय हिमफानो ও সরকারি চুবাচু ফাইতে কিসা লেরি রক দङ আবনি বাগै असुबिदा एकदम असुबिदा क्लाय दंनाय अक्ति हाइताखौ बरकनो जों चुबावै दंलायो वाखिनगर विलेज कमिटियावबो जों आरो चुबाय फाइलेखा दाबो अर माइखर पाराव जों चुबालाय दंलायो अबनि यागुलो जों उजान फटिक सरा थानाय राजगताते थांफिनाय आरो जों अक्ति हाइकिनो যারা बिग्रा खांग्रा सिताखौ बुकुरक बरकनो जों चुबानाय ও জাগো একটা নকক সানামু সঙ্গ ফাইদি যারা লকুরক চুবাই মাননাই তাকু বুকুরক খাগোনাं गोबां बरक दङ बरकनि थानायबो जों गबकनाय इरेसपेक्टिभ अफ अल पलिटिकल पार्टी कुनु कोसा कुकुर कर्म थांयावै अजाराव राजनीति थांनानै जराया अजाराव जों गरै ताकु बुकुरक बरकनि बुकुरखौ बाजानानै जरासे अबनि बगैनो फाइदि जों जामानतै आनि याक्सि याग्रा जदि मासा यामानया बियाल बिखाटाव क्लाय दङ आपति ताकु बुकुरक दङ गाके बरकनो फाइदि जों चुबालायनि बागै अजराव सात थाले नों लेफुङाव मियानिसिम जे चुबाय दङ बोसोर टोटेलि बोसोर चुबा जागोन न ता मिया जों चुबालायखा सिपाइ बारा गामसा गोब्रा रामनगर आजागो चुबालायखा दिनै एकयबाबे दिनैबो चुबाय दङ मियानिसिमि दाबो खुजरा जों प्राय 450 फेमिलि हाहाय अप्तिरकनो जों चुबाय दङ अबतैबो इनक्रिज ङै थांनाय बारिवै थांनाय चिन्तानि खबर सफायो गाके अप्तिरकनो जों चुबानानि बागै तियार दङै दं Borok ni sokat
जों दिनै फुंनिसिमै दाबसे जरा 3टा पन्चायत जोंनि सदन बिसिङाव मारुम बागै दंलायो जे कर'ना भाइरास नति 21 दे लकडाउन नति जे जोंनि बर' मासे मानंगिया बियाल कलाय दंनो जों जोंनि सदन टाइपे दिन बिसिं तिखे नुखुंगो 6 केजि हाइके जों मारुम बागै दङ ताइ आलु सेरसा ताइ सापान थाइसा सापानोबो जों अ जराव या रक सुइ सापान बाय परिसारखाय दंनांगौ जों अ रुग्न मुक्त खाय दंनांगाय आबनि बागै जों बिसेस करे जोंनि बर'नो एवारनेस खायना बागै जों नुखुंगो थिगै सापान थाइसाखाय रेरै दंलायो ताइ अबा हाइकिनो जों तिनि प्राय दाबुसुक जरा 100 फेमिलिनि एबाब 130 हाइ फेमिलि जों सदन बिसिङाव ताबो मारुम ताइ आलु ताइ सापान बागै दंलायो हामबाय